खुलुमबाय गोजोन फुंबिलि फैदो दासान्दिनि मोननैसो गोदान खौरां मिथिना लानि जुदि नोंथाङा चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे फुंबिलिनि समावनो खौरांखौ मोननो हायो। धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरिनि न'नि लांगोना मोखाङावनो गेजेर जनाय दखराया इउनाइटेड बर' पिपल फेडारेशन गोदान आफादा दाफुंजाबाय। थारैनो गोदान आफादा मानो दाजादों, मानि थाखाय दादों? धेमाजि जिल्ला जनाय महकुमा रामदन बिखारी गामि खनसाइ युथनि 1 नं उल्लु गामियाव 24 सेप्तेम्बराव धेमाजि जिल्ला इउबिपिएफ आफादनि बानजायनायाव गेजेर जनाय दखरा इउबिपिएफ आफादखौ दाफुंबाय। बे हाबाफारियाव धेमाजि जिल्ला इउबिपिएफ आफादनि आफादगिरि सन्जय बसुमतारीनि आफादगिरि मासि लानायाव मेलनि थांखिखौ बेखेवनानै होयो धेमाजि जिल्ला इउबिपिएफ आफादनि गाहाय नेहाथारि गपिनाथ बसुमतारीया। आरो मानि थाखाय खौसेथि बर' गौथुम आफादखौ दानाय जादों बेनि सायाव गुवारै बुंथिनानै होयो। दखरा इउबिपिएफ गोदान आफाद दानायाव माखासे रायजो राजाफोरखौ गोबां बाहागो लानाय नुनो मोनदों। बे हाबाफारियाव दखरा इउबिपिएफनि आफादगिरि महरै गबिन ब्रह्म आरो गाहाय नेहाथारि महरै लखिराम ब्रह्मखौ सायख'नाय जायो। हाग्राबारियाव आयेन बेरेखायै न' लुनानै थानायनि सायाव इएम रनजित बसुमतारीया बुंदों दि बे हाबाखौ बिपिएफनि माखासे दैदेनगिरिफोरनि तुनजुलायनायाव जादों होननानै फोरमायदों। बे बाथ्राखौबो रोखा खालामनानै होदों दि थांनाय समफोराव बारग' बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया इभेक्सन जानायनि सानसे उनाव गोदानै न' लुफिननानै होगोन होननानै बाथ्राखौ खौरांगिरिफोरा बिथांनि बै बुंनाय बाथ्राफोरखौ राजखान्थिनि नंखाय बाथ्रासो होननानै फिन फोसावबावनायखौ खोनानो मोन्दों। दुखुनांथाव खौरां फख्रियाव बारसोमनानै बल लायनो नाजानाय सासे सुबुंनि जिउ खहा। चिरां जिल्लानि बेन्दोंआव थानाय बेंटल जोमैफुरि गामिनि रंसारि जलुस हाज'वारिया थांनाय सुक्रुबार बारायनि 4 रिंगासो समाव बेंटल साखाथिनि खुंग्रि गामि गेलेग्रा फोथाराव फुटबल गेलेनो थांदोंमोन। बेबायदिनो गेलेबाय थानाय समावनो बलआ हरखाबै साखाथिनि फख्रियाव गोलैलाङो। बलखौ लाबोफिननायनि मिजिंआवनो फख्रियाव बारसोमनानै खनले नाजानायावबो हायैलाय जायगायावनो जिउ गोमानो गोनां जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला लोगोआव गेलेगिरिफोरा गावनिफ्राय उन्दैसिन गोजासोमोन, बेनिखायनो लोगोब्लाबो बिथांखौ बोखांनो हायैलाय ओरैनोल' नायनानै थानांगौ जादों। नखरनि बिमायं जोसेफ हाज'वारिनि फोरमायनाय बादिब्ला रंसारि बिलिफां हाज'वारिया 19 बोसोरनिमोन। बेराफारसेथिं बेंटल फरायसालिमायाव बिए फार्स्ट सेमेस्टाराव इंलिश मेजर लानानै फरायगासिनो दंमोन होननानै फोरमायथिदों। जारिमिनारि बिटिआर गोरोबथानि हेंथायै सिगांबो आरो दासान्दि हेंथा बाथ्रा बुंनायनि दायाव बिथां अमर सिंहजों लोगोसे दावराव देख्रेब नार्जारिया गोख्रों फिनजाथाय मोनदों आरो बे समाव बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लानि बर' रायजो राजाफ्रा अमर सिंह ब्रह्म आरो दावराव देख्रेब नार्जारिनि हेंथायै गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लानि बर' रायजो राजाफ्रा बिसोर सानैनि हेंथायै गोख्रों बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोनदों। सनितपुर जिल्ला बर' रायजो राजाफ्रा गोख्रोङै बुंदों जे बिथां अमर सिंह ब्रह्मआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव जारिमिनारि बिटिआर गोरोबथानि लेखाफोरखौ सावनो होननानै बाथ्रानि हेंथायै बे समाव सनितपुर जिल्लानि बर' रायजो राजाफ्रा गोख्रों खुद्रिसारनायखौ नुनो मोनदों आरो बिथांमोननि जे खावलायनाय आरो बिसोर रायजो राजाफ्रा गोख्रों रावै बुंदों दि अमर सिंह बिथाङा जे बर' हारिनि थै दंमोनब्ला बिथाङा बेबायदि बाथ्राखौ बुंनाय नङामोन आरो बेफोरबायदि बाथ्रा बुंबाय थायोब्ला बिथांमोनखौ बर' हारिनि जोलै हांगार होननानै बुंनांगौ गोनांथि जागोन होननानै बे गोख्रों बाथ्राखौबो सनितपुर जिल्लानि बर' रायजो राजाफ्रा बुंदों। मानोना जाय समाव जारिमिनारि गोरोबथानि गेजेरजों जे बिटिआर ओनसोलाव हाबनो मोनगोनखौ लानानै एबा गामिनि सोसन जागोनखौ लानानै सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्ला बर' रायजो राजा गोबां गोजोननाय आरो गोग्गानाय समावनो जे जारिमिनारि बिटिआर गोरोबथानि लेखाफोरखौ साब्रै साबासो थायोब्ला बिथां अमर सिंह ब्रह्मआ सावगोन होननानै बेबायदि गोख्रों बाथ्राखौ बुंदों। नाथाय मैया समाव सनितपुर जिल्ला बर' रायजो राजाफ्रा बिथां अमर सिंह ब्रह्मजों लोगोसेनो दावराव देख्रेब नार्जारिनि हेंथायै गोख्रों फिनजाथाय आरो खुद्रिसारनाय नुनो मोनदों। सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि रायजो राजाफ्रा बुंबावदों दि बिथांमोना बैसो बाबिननायजों लोगोसे जिरायनाय सम जाबाय। बिथांमोना बेबायदि जानला मोनला बाथ्रा बुंनायनिफ्राय जानगाराव थानांगौ होननानै दावराव देख्रेब नार्जारि आरो अमर सिंह बिथांखौ खावलायनायजों लोगोसेनो फिनजाथाय होदों। खौराङा एसेनोसै, गोजोन्थों।